नायफैना खाथियाव दांना नायफै सोर नखलि बायदि नुदों नायफैलाय खाथियाव फै नखलिया माबायदि अरिजिनाला माबायदि नोंसोर सिनाया नामा नायदो माबायदि नखलिया नायदो नखलिखौ माखौ होनना बुङो नै नायफैना खाथियाव दांना नायफै सोर नखलि बायदि नुदों नायफैलाय खाथियाव फैनानै ओंखाम जानायखौ नायनो नैनो दे हर हरसे उन्दुनायाखै भिडिअ कल रायलायनाय ओंखाम जानाय मानि भिडिअ कल रायलायनाय हिन्जावा ओंखाम जानायखौ नुवाबा गोजोनानो हौवानि बेसेबा उन्दुनाय मानि एस्रा उन्दुखायो भिडिअ कल अनलाइन नङाबा उन्दुलांनायानो हिन्जावा लाजिया नोङो दाबो हुवाखौ गारनो हाया नोङो आंखौसो उल्था दमहरबावदो नोङो खारस'नहैगोन माबा हैगोन एबार भाइरेल खालामबा होननानै लाजि गैयि बुन्दि बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैलायबारना लोगोफोर जेन जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर माने ओरैबायदि जाथाय आथिखालनि जुगाव बेफोरबायदि जाथायाहाय जोंनि बर' समाजावहाय भाइरेल जानायाहाय एकदम ट्रेन्डिं सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर माने सासे हाबा जाखानाय हौवाखौहाय बरायनानै भिडिअ कल रायलायनो मोनाब्ला गोजोना बिथांनिफ्राय थाखा फैसा लुटिनानै जाबाय बेसेबा थाखा हरनि समाव उन्दुनाय समाव एक्सट्रा बिसनायाव उन्दुनानै माबा माबि नायो भिडिअ कल खालामो बेफोरबायदिहाय बुंनायखौ गोसारदों थ' जियानो जा लोगोफोर बिथांनिनो गिबि बिसियाहाय नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बिथांमोना थारैनो दिनैनि दिनाव मानो थाखाय भाइरेल जानो गोनां जादों आरोना लोगोफोर सोरबायदि हिन्जावजोंहाय बिथांमोना बेफोरबायदि सोमोन्दो जालायदों आरोना खोनासंलांदो भिडिअखौहाय ओंखाम जानायखौ नायनो नैनो दे टेनसन न'आव फैलायबाय नालाय हर हरसे उन्दुनायाखै मालाय हौवा हिन्जावनि लाइन मारिनायखौ नुनानै बाबरे बोराय बुरैनि गोसोथोलायनाय इसोर बेसे नायबावनो सोर नुनो आंसो नुयो न' सिङाव थानानै भिडिअ कल रायलायनाय ओंखाम जानाय मानि भिडिअ कल रायलायनाय हिन्जावा ओंखाम जानायखौ नुवाबा गोजोनानो हौवानि बेसेबा उन्दुनाय मानि एस्रा उन्दुखायो भिडिअ कल अनलाइन नङाबा उन्दुलांनायानो हिन्जावा गिनानै हराव बेसेबा ओइ हन्थापारा गामिनि रुपालि लाजियाखै नोङो बाजारि मालायनि हुवाखौ बरायना लानो लाजियाखै अहायाखै नों फैसा थाखा जोंनि फैसा थाखा बेसे जाबावनो नोंलाय लाजियाखै नोङो देहा फानै खायजा खालामनानै आंनिफ्राय फैसा थाखा जानानैबाबो अहायाखै नोङो आरो दा गाराखै नोङो आंनि हुवाखौ बाजारि लाजिया नोङो दाबो हुवाखौ गारनो हाया नोङो आंखौसो उल्था दमहरबावदो नोङो खारस'नहैगोन माबा हैगोन एबार भाइरेल खालामबा होननानै लाजि गैयि बुन्दि थानो हायाखैबा नोङो बेलेग हुवा बरायना लानो हाया नोङो गथ' गथाय गोनां मानसिखौ मान आलाय सिलाय खालामदों नों मालायनि न'खरखौ पाप पिस्त' पाप नांगोन नोङो खारग'वा नोङो पाप पिसाला नोंसोर स्वास्थि जाना फैयै आंनि हुवाया न'खराव खानसेबो फुजा फाथालबो होला फोरासे मारि बेसे मा लाजि गैयि बाजारि फोरासे मारिनायनि भिडिअ दं आङो एगारना होगोन आङो नोंखौ लाजि गैयि खुगा मन'ना दंमोन आं नोंसोरखौ हामगोन खोमा होननानै हामा सोर नुनो नोंसोरनिखौलाय आंनि हुवाया गामि गिदिं बेसेबा बाथ्रा खोन्था बुंहैनो हागो आं न' सिङाव थानानै आंखौ सोर मोनो आंखौसो गाज्रि नुयोना लाजि गैयि ओंखाम जानाय मानि भिडिअ कल सानफ्रोमबो बुलाय खोलाय ओंखाम जाजाबनो हायि उन्दुजाबनो हायि बाजारिया बापावै ओरैबायदि बरायनो रोंगौ इसोर भगबान बाजारिया मा एसे मालायनि संसारखौ धंख' खालामगोन नोंलाय लाजि गैयि पाप नांगोन नोङो एम्फौ दैजोबगोन नोङो थैबाबो आगोर मोननाय नङा नोङो पाप पिस्त' साला नोङो हुवा आखासेनि खर'खौ जाखांनानै दा आंनि न'खरखौ जाबावदो नोङो पाप पिस्त' मा दरखार नों मालायनि हुवानि ओंखाम जानाय मा जानाय सानफ्रोमबो भिडिअ लाबाय थानो बाजारि लाजियाखै नोङो दाबो अहाजासे माबानानै जानानै दाबो अहायाखै नोङो बेलेगाव लाना खारनाया हुवाखौ नोङो बाजारि बेलेगाव लाना खार लिंनानै इ न'आव दोनबाय थानाङा इ न'आव माबा जायगा गैया इया बेलेगाव लाना खार नोङो मालायफोरा खारदो सं नोंबो लाना खार बेलेगाव बाजारि एगारना होखादो सं आंलाय 5 बोसोर एगारना होबाय सं लाजि गैयि 5 बोसोर एगारना होबाय सं मोनखाबाय संलाय 5 बोसोर अहायाखै थेवबाबो अहायाखै इमान गथ' गथाय थानाय न'खरखौ नोङो इमान आलाय सिलाय खालामबाय थानो लाजिया नोङो आंखौसो नुगोन दानो आंखौसो होनगोन हिन्जावानो दावराव खालामबाय थायो होननानै आंखौसो नुगोन नोंसोरनि बुन्दि माबालायनायखौ सोर नुदो आंसो नुदो लाजिया नोङो अनलाइन नांगौ इनो बाजारिनो हराव उन्दुनायानो अनलाइन नांगौ इनो हुवानो भिडिअ कलाव लान्थिथि जालायनानै भिडिअ कल हरबाय थानो लाजियाखै नोङो बुन्दि नोंनि बुन्दिखौ सोर नुदों नोंनि बुन्दिखौ सानफ्रोमबो खायजा खालामबाय थानाय हराव हरसे खायजा सरि बाजारिनि थाखायनो
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बिथां बाजैनि खुगानिफ्राय मा बाथ्राखौहाय बुंलांदों बिथाङा खोनासंलांनो हाबाय बा बुजि मोनलांबाय आरोना लोगोफोर जाहाथे मोनसेल' बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामो जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' माहारिफोरनि गेजेरावहाय हौवा हिन्जाव हाबा जाखानाय नोंथांमोना जाहाथे संसार जाखांनायनि उनाव जाहाथे आरो गुबुन हिन्जावखौ बा गुबुननि हौवाखौहाय बेफोरबायदि दा खालामसै न'खरा हानि जालाङो मान सनमान हानि जालाङो जोंनि जातिफोराहाय बेफोरबायदि जालाङो आरोना लोगोफोर थ' जियानो जा आरो बेनि गेजेराव आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावला आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोनाहाय मिथिनो हानाय गोहोगोरा दंखायो नङा होमब्ला लोगोफोरा बुजि मोनखानाय सुबुंखा गासैबो थ' जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय